आं दिनै बे दुखुनि साननि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे पार्टी फुर्तिनि बाथ्राखौ जालदाब दोनथ'नानै एस ए हल बर' जाथिनि गेजेराव सानसे समाव थामहिनबा सम्भब जुदि जायोब्ला एप्रिल मेनि गेजेरावनो अल बड' नेशनेल कन्वेन्शन अर कनफारेन्स खुंनानै जेसेबां बर'नि मेलेमजिबिफोर दं गोरों गोरा दं आफादफोर दं हानजानि मानसिफोर दं बिथांमोनखौ लेंहरजोबनानै खुला खुलि सावरायस्रांनानै बबे लामाखौ लानाया गाहाम जागोन बर' हारिखौ रैखाथि होनांगौब्ला आलादा बद'लेण्ड हादरखौ मोननांगौब्ला बेनि सायाव थांखि लानांगौ होननानै आं दिनै बे गोथार आयद श्राद्धनि गेजेरजों आं खावलायहरबाय आं आरज गाबहरबाय आं दिनै बे दुखुनि साननि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे पार्टी फुर्तिनि बाथ्राखौ जालदाब दोनथ'नानै एस ए हल बर' जाथिनि गेजेराव सानसे समाव थामहिनबा सम्भब जुदि जायोब्ला एप्रिल मेनि गेजेरावनो अल बड' नेशनेल कन्वेन्शन अर कनफारेन्स खुंनानै जेसेबां बर'नि मेलेमजिबिफोर दं गोरों गोरा दं आफादफोर दं हानजानि मानसिफोर दं बिथांमोनखौ लेंहरजोबनानै खुला खुलि सावरायस्रांनानै बबे लामाखौ लानाया गाहाम जागोन बर' हारिखौ रैखाथि होनांगौब्ला आलादा बद'लेण्ड हादरखौ मोननांगौब्ला बेनि सायाव थांखि लानांगौ होननानै आं दिनै बे गोथार आयद श्राद्धनि गेजेरजों आं खावलायहरबाय आं आरज गाबहरबाय।